Rajma. Rajma जिरै जिरनानै जिरजोबथारबाय जोङो. बेखौ जोङो दाउ बेदरजों संगोन. दाउ बेदरजों संनानै माबाजों संगोन ना दालिजों? दालिजों संसै आं. दाउ बेदरजों संसै आं. मानसिफ्रा जाफेरगोन ना जाफेरा मिथिया आरो जों दिनै राजमाजों दाउ बेदरजों जानाय नागिरदों माबायदि मोनजायो. बेखौनो नोंथांमोननोबो देखायनोसै. नायदो नोंथांमोनाबो माबायदि मोनजायो. मामा गोजौआवसो थायोलै मम्मी बिदि गोजौआव मानसिने. बिदि? बिदिबा. नै. ओमफ्राय नै जों जिरखांजोब्बाय राजमाखौ नै फुरा जिरनानै लाजोब्बाय आरो बिगुरखौ गारजोब्बाय बिमा फिसा सानैजों. बाबायाथ' माबायाव थांदों ना डिउटियाव. दा संनोसै आरो बेखौ कुकाराव सिटि मारिनोसै. सिटि मारिनानै रुइबाथाय दाउजों संनोसै. होमबालाय माजोंथो संनांगौ? आङो बाबाजों दालिजों. दालिजों ना बेदर जाया नालाय ओंखायनोथ' नों मोजां मोना दाउ बेदरखौ जोंहाथ' गोथाव मोनसोगारोना बाबाजों आजों. होमबालाय आं दालिजों राजमाजों जानोसै. जागोन दे होमबालाय. थाव होनोसै. बारा थाव जाया जोंहा एसेल' होगोन. No betul. Sini sini. Kerem itu no betul jangan ber. Oh my god. Sampurna खामबाय दाउ बेदरखौ होनोसै. दाउ बेदरखौ एसे एवनानै लागोनसै आरो बिनि उनाव दा राजमाखौबो होनानै एवखागोन. Gidi-gidi nih bedorannya leg piece ya. Beberapa itu dia makan. Ya moजां एवखानांगौ एवखाबाय आङो गासिबो सान. Lagi dunia powder. Ini dia mana? Apa? Red chili powder. Red chili powder. दाउ बेदरखौ एवबाय एवखांबाय आरो एवखांनानै राजमाखौबो एसे होनानै एवनोसै. एवनानै बिनि उनाव कुकाराव लखबनानै सिटि मारिनोसै. राजमाबो दाउबो मोनसिगोन समान. ओमफ्राय नै आङो जा मोजां एवबाय मोननैखौबो एवनानै एबार कुकाराव बोस्लायनोसै. कुकाराव बोस्लायनानै सिटि मारिनोसै.
मस्ला होनानै दुन्दिया होनानै खांसै दुन्दिया होना खांसै ada खोमसि जा गोथाव जाखाबाय राजमाजों दाउ मोनबाय नै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ